सरखारनिफ्रायथ' मा अनुदान फैनो सरखारा थांदों फैदों बिदिनो भट होनांगौ भट समाव भट बिनो फैयो जेबो अनुदानथ' गैया दासिम जेबो गैथारा होमबा गैया बेबायदि आरोना नलबारि थ्रु डाइरेक्ट बरदल'नि मानो होनबा गथ'फ्रा जोंहा ओरै थाबाय नोलोबारि हाइ स्कुल ओरै थाबाय खोदोमगुरि हाइ स्कुल माने मोननैबो माने स्कुलनि गथ'फ्रा माने रटिसन जालायो सोरबा खोदोमगुरियाव थाङो सोरबा नोलोबारियाव थाङो मानो होनबा ओरैबो बर' गामि थाबाय जरामपुर पन्सायतआवबो बर' गामि थाबाय नोलोबारि पन्सायतआवबो बर' गामि थाबाय नोलोबारिनि स्टुडेन्टफ्राबो ओरै हमना ला बरदलनि कलेजाव थांनो बे लामा नङाबानो बिथांमोना गैया नङा मावोबा मा जागोन सरकारा होआ जोंथ' बुंनो थाङा दा जों रायजोआ खस्थ' मोनो औ ओमफ्राय बै पलिटिकेल लिडारफ्रा मा बुङो नोंसोरखौ बुङा नायनो थाङो होगोन होनदोंना बुङाखै होगोननाथ' बुंदोंमोन खेबेसे जाखो बुंनाया खेबथाम जाबायना ओमफ्राय उनावहाय फैथ'वाखै माथो दा बर्थमान ओमफ्राय दा नोंसोर मा बुंनो सानो दा जों बुंनो साननाय माने दालांखौ हामगौमोन आरो नांथारगौ ना लोगोफोर फैलायबाय नै गोदान मोनसे भिडिअ लानानै आं दायो दंफैयो हन्थापारा गामियाव हन्थापारा गामिया दिनै रायजोयैनो मोनसे बिराद गिदिर खामानि मावदों माने मा जाहैबाय बे माने मोनसे दै दं आरो बेयो जोंनि थाराजान ओमफ्राय सिल'नि ज' जानानै बेजों दै फैयो ओमफ्राय दायो माने बिथांमोना बे दैखौ बारनो थाखाय माने जेबो गभार्नमेन्टनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै बेखौनो माने दायो रायजोयैनो लोगो नांनानै माने गावसिनि थांफैनि सुबिदानि थाखाय दालां मोनसे बानायदों आरो बेखौनो आंबो माने फैदोंमोन ओमफ्राय ओरैजाय फैनायाव माने आं नुबाय आरो ओंखायनो सानबाय आङो रायजोफ्रा दालां बानायनायखाय बेखौनो एसे खोन्थानोसै आं होननानै सोरबाफ्रा जुदि नायदोंबा गाज्रि मोननाङा आरो गाज्रि कमेन्ट होनाङा सोरनिबा फारसेबो बुंनायफ्रा जुदि सोरबाफ्रा बुङोब्ला माने आंखौ जेबो गाज्रि होनना साननाङा बा बुंनाङा बे जाहैबाय हन्थापारा माने हन्थापारा होनना बुंबा जोंनि गगामुग मिमां हालामनि सिङाव थानाय माखासे बर' रायजोफ्रा हन्थापारा होनबा मिथियो आरो खिन्थु बिसोर गामिया नारायणपुर 2 नं नारायणपुर गामि जास्ट आङो ओरैजाय दैखौ बारखानानै मोनफैबाय आरो मोनसे जायगायाव थांदोंमोन आङो नै आंनि उनाव दं दायो गारिया इयाव आं गारिखौ दोनबाय ओमफ्राय बिसोर गामिनि माखासेखौ खोन्थानोसै आङो नै इदि फिनालि आरो दायो जों नैबे लामाजों थांगोन ओरैहाय ओमफ्राय ओरैजायबो गामिया बिसिना गामिया बेनो ओरैजाय गामि ओमफ्राय एसे खोन्थानोसै आङो मावनायखौहाय सान्दुङाबो जाबायदि गोसा नै आङो दायो एसे खोन्थानोसै आङो माबायदि मावदों बिसोर दालांखौहाय बेयाव माने ओरैबायदि दै जायो ओरै दुब्लियावहाय दैज्लाङाव माने थाजाया नैबे जा लामाजों जा जायगाजों फैदों बे माने दैनि प्रटेक्सननि थाखाय गाइडलाइन होनायमोन आरो दायो माने बिदिनो लामा बानायबाय बिथांमोना गामिनि माखासे रायजोफ्रा ओमफ्राय दायो बै दैखौ बारनो थाखाय जुदि गभार्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे जुदि स्किम मोनोब्ला मोजां जायोमोन आरो बिथांमोना दा माने मोनाखै खिन्थु मा जाहोनाव मा जानानै दं बेखौथ' मिथिया जोङो दायो दायो माने रायजोफोरा खामानि मावदों ओरै सान्दुं गोसाखाय माने मेंनानै थाथ'दों जाहैबाय एसे खोन्थालांसै दे आङो ओइयाव माने सासे मानसि दङ जों एसे रायलायनो आङो सान्दुं गोसाबा बे जावगासिनो ओमफ्राय माने रायजोनिसो नालाय नैबे जाबाय रायजोनि फुख्रि खोमा आन्दासाव रायजोनि नालाय ओंखायनो माने एसे जाग्लांनाय खालामदों खोमा बैजों एसे रायलायनो आङो नै एसे बानायगासिनो दायो एसे रायलायनो मानो बियो मालायफ्रा ओरैयाव साहा लोंदों बे मानो साहा लोङाखै सान्दुंआवबो थाबाय थानो हायो माथो बेलाय बेनो नै खोन्थानो आं एसे नैबेयावनो आरो मावनाया मा मावदों आदै नोङो हा मा नांगौ बेखौलाय खामानिखौलाय मा बियो दालां बानायदों आयु गामियावसो बानायो नोंसोर दालांखौनो मानि थाखाय बानायदों दालांखौलाय रायजोआ साबायनांगोन ना रायजो ओमफ्राय रायजोआनो बानायनांगौ बोसोरै बानायनांगौ नामा सरकारनिफ्राय जेबो मोनाखै सरकारा हरा मा गामि होनो नोंसिनि गामिखौ 2 नं नारायणपुर दैज्लाङाव माबायदि जायो बे दैया फुल जाजोबो आदसा बिदिसो होमबा ना बिदिसो बानायबाय नै दालाङा गथ'फ्रा थांनो हायाना एसे बानायबाय आरो बिसोरो नै एसे दंबायो दायो माने जिरायदों आरो बिसोरो आयौ दैज्लाङाव नै बिराद गोलावखा दालाङाबो आंनिबाथ' एक्सुवेलि बेयाव एथ' गोबाव रायजो जानाय हिसाबै सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनबा मोजां जायोमोन आरो नै बिदि एसे दंबाय नै रिपेयारिं बानायदों आरो माने बोसोराव खेबसे बानायनांगौ जाहैबाय गोलावथार नै आं ओरै थांथ'ला दायो माने माखासे मानसिफ्रा जिरायदों बेखौ उनाव खोन्थानोसै आङो दायो
नोंथांमोना जायगाखौ मायदिना बेनो जाहैबाय 2 नं नारेंपुर गामिनि दालां रायजोआनो खस्थ' बानायनानै हेबनाय आरो एसे खोन्थाबाय रायजोफोरा माबोरै सानदों माबोरै नुखो जोंनि माने गगामुग हालामनि सिङाव थानाय हन्थापारा माने 2 नं नारेंपुर गामिनि आरो बियो माने हन्थापारा होनबा बिसोर गामिनि मानसिफ्रा रागा जोङो माने ओरैजाय खोन्थासै आं इजों एसे रायलायगोन र' फेत्ला लाफैदों सासे मा आदा माने होनबा बोसोरै मावबाय थानांगौ नामा नोंसिना बोसोरैथ' मावखानांगौ जोङो मथा मथि 6-7 बोसोरानो जाबाय जों इदि दालां हेबनानै थाबायनाया ओमफ्राय बेयाव माबायदि जेनेबा सरकारनिफ्राय जेबो माबा गैया अनुदान गैया सरकारनिफ्रायथ' मा अनुदान फैनो सरकारा थांदों फैदों बिदिनो भट होनांगौ भट समाव भट बिनो फैयो जेबो अनुदानथ' गैया दासिम जेबो गैथारा होमबा गैया बेबायदि आरोना बेबायदि ओमफ्राय जेनेबा आंनि चेनेलनि गेजेरजों मा बुंनो सानो खावलायनो सानो आं धनश्री चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो नङो माने दानि जिथुनाखि गभर्नमेन्टआव थानाय सरकार बिथांमोना माने नायनांगौ बे लामाया मानो होनबा जोंहा प्रयजन मानो होनबा नलबारि थ्रु डाइरेक्ट बरदल'नि मानो होनबा गथ'फ्रा जोंहा ओरै थाबाय नोलोबारि हाइ स्कुल ओरै थाबाय खोदोमगुरि हाइ स्कुल माने मोननैबो माने स्कुलनि गथ'फ्रा माने रटिसन जालायो सोरबा खोदोमगुरियाव थाङो सोरबा नोलोबारियाव थाङो मानो होनबा ओरैबो बर' गामि थाबाय जरामपुर पन्सायतआवबो बर' गामि थाबाय नोलोबारि पन्सायतआवबो बर' गामि थाबाय नोलोबारिनि स्टुडेन्टफ्राबो ओरै हमना ला बरदलनि कलेजाव थांनो बे लामा नङाबानो बिथांमोना गैया गथ'फ्रा ओमफ्राय दा माने नोंसोरना गामियाव बोसोरै हेबनांगौ जाहैबाय बोसोरै हेबनांगौ माने बोसोरैथ' हेबखानांगौ जों ओरैनो 80,000 90,000 गारनांगौ बोसोराव बे दालांनि थाखाय आच्छा गोजोननाय थाबाय आदानिसिम दाहाय आरो रायजोफोरनाव माखासे कमेन्ट लाबावसै आं सोर मा कमेन्ट होयो आङो सोंबाय आदानाव ओमफ्राय दायो माखासे रायजोफोर दंबायो बेयाव जे जिरायदों माने खामानि मावनाय सान्दुंआबो गोसाथार नालाय नै आंनावबो सान्दुं खामबाय दायो मा जाहैबाय दसे जिरायनायजों लोगोसे बिसोरो एसे जाग्लांनाय लादों आरो साहा था लोंदों मानसिफोरा ओमफ्राय सोर माबायदि जिरायनायखौसो खोन्थानोसै आङो दावराव खोनादों जानांगौ ना लांनायनो आरो सान्दुं गोसाखाय एसे लांसै आं मानसिफोरखौहाय नै दावरावथार मानसिफ्रा सोरबा माबायदि उन्दुदों नै मानसिफ्रा आं ओरै फैदोंमोनलै दा नुबाय मा जानांगौ जाखो दायो आं माने फैदोंल'सोमोन ना मिथिया बिदि मावदों ना ओंखायनो आं गारिखौ लाखिलायनानै थाबाय आङो नै नोंसिना मा गामि नारायणपुर बा बोसोरै मावनांगौ ना मावालासे थाबालाय मा जागोन थिखा लादोंमोन बै माबाखौ जोंना फाखा खुन्दाखौ आरो माखासे रायजोआव फैसा सोस्लाबा गैया जोंनिया आद्रा जाबायना बेयाव 8 दालांल' बानायनानै जों दै नङा देलाय नङा मावोबा मा जागोन जाहाथे मावोबोरै सरकारा होआ जोंथ' बुंनो थाङा दा जों रायजोआ खस्थ' मोनो आरो दा दाबावबारा ओमफ्राय बै पलिटिकेल लिडारफ्रा मा बुङो नोंसोरखौ पलिटिकेलफ्राथ' जे बुङा नायनो थाङो होगोन होनना बुङाखै होगोननाथ' बुंदोंमोन खेबेसे जाखो बुंनाया खेबथाम जाबायना ओमफ्राय उनावहाय फैथ'वाखै माथो दा बर्थमान ओमफ्राय दा नोंसोर मा बुंनो सानो दा जों बुंनो साननाय माने दालांखौ मोनबा हामगौमोन आरो नांथारगौ ना नोंसोर बेयाव रायजाना खै बोसोर जाखोलै जोंना मोनसे दालां मोनसे बायखांबायबो आरो जोंना दैमाया ओजोंसोमोन नालाय दै राजाना मानो होनबा दैमाया मोनसे बायलांबायबो आरो जोंबो मैदेरनि बोदोंमोन सानसेखालि मैदेरनि मोनाबो दा फबजोबलांबाय बे दालांफ्रा आरो खुन्थाफ्रा आरो ओमफ्य दायो खामानि रायजोआ माने फुख्रियावनो लाबाय दाथ' बेयाव उल्था फैलायबायना ओमफ्राय दा बेयाव जालायबाय फैसा बिराद गारनांगौ रायजोआ दा हाया दिनै खरसा नांगौ आरो सोरबा गैयाथ' खारनांगौआनो जायो बेलेगफ्राव हाजिरा दा बेनिबो फैसा बोखांनांगौ जायो दा ठीक আছে आं बुजिबाय ओमफ्राय दायो नोंसिना खामानिया जोब्बाय ना ओमफ्राय नोंसोर होनबा दायो मानो जिरायखो ओंखाम जादों आयु फुंनिफ्राय मावदों आयु हाबाब नोंसोरथ' होनबा बेलेगाव हाजिरा मावोथ' नोंसोरो बिराद फैसा मोनसिगौमोनलै माने सरकार थासेयावबो सरकार गैयि बायदि आरो नङा होमबा मेगन थानायावबो मेगन गैयि बायदि आरो नोंथांमोन गामिखौ नुवाखै नङा होमबा बे लामाजों ना खोदोमगुरि स्कुल थाङो नोलोबारि स्कुल थाङो थांलाय फैलाय बरदलनि कलेजाव थाङो जरामपुर थाङो थांलाय फैलाय एकदम ओमफ्राय दैलाङाव मा जायो बेफोर दैफ्रा बिराद दै ना दाथ' गैयानो फ्राय दा गैया
बिदि आरो थांखायना सिगाथारा बैनो आरो बिनाव सोंनानै मोनगोन आरो औ आं एसे खोन्थाबाय बिथांमोना माने एसे खोन्थाबाय आरो माखासे गावसोरनि दुखु खस्थ' ओमफ्राय सोरबायदिया अनदों सोरबायदिया अनाखै बेखौ आं एसे खोन्थाबाय निस्सय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ सोरबाफ्रा जुदि नुदोंबा माने आंखौबो बारा वान साइडनि होननानै साननानै बुंनाङा बा साननाङा आरो नोंथांमोना आं माने मोनसे जायगानिफ्राय फैदोंमोन बेयाव फैनायखाय आङो माने इयाव बिदि खामानि मावबाय थानाय नुनायखाय आंबो सानबाय एसे रायजोफोरजों एसे रायज्लायनोसै आं खिजानिबा आंनि चेनेलनि थ्रुयैहाय माबा मोनसेफोर नुनानै सोरबाफ्रा माबा मोनसे बेबस्थाफोर अनसायबायो खोमा होननानै आंबो जास्ट माने भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय बे जाहैबाय गोबावथार जाबायनो बिथांमोनहा माने बोसोरै बोसोर बानायनांगौ रायजोनो बानायनांगौ बेनिखायनो एसे रायजोफ्रा माने दुखु खस्थ'खौ फोरमायदों आरो दायो एसे दंबायो जाहैदों मावनाया बेखौबो एसे खोन्थानोसै आङो थौदो लोगोफोर बिदिबा आरोबाव एसे दंबायो थाफाबाय थाबानो जाबाय जाखिनि हायो आरो बिथांमोनहा सोरबाफ्रा मा कमेन्ट होबावो बेखौ एसे लाबावगोन आङो नोंथांमोनहा थांफाबाय थाबानो जाबाय बिथांमोन गामिया दायो माने फुंनिफ्राय मावनानै दायो एसे जिरायनानै ओंखाम एसे जादों जाहैदों माने बिसोरो फुंनिफ्राय जेबो जायाखैमोननो दासो माने जिरायनानै एसे जाबाय दा जाखांनानै मावसिगोन आरो मथथे सानसेयाव जोबसिगोन होनना बुंदों बिथांमोना बेखौनो एसे आं खावलायबाय खोन्थाबाय नोंथांमोननो थिगासे लोगोफोर आरो थांफाबाव माखासे दंबायो एसे माने जोबजासिम आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानो नाजानोसै सोर मा कमेन्ट होबावो नङा होमबा लोगोफोर खिन्थु दानि जुगाव बेबायदि जायगा थानायखौ आंबो लुबैयाखै मानो होनना बुंबा बेलेग जायगाफ्राव थाङोबा जों नुयो माने दालांबो लामाबो एभेलेबेल जायो खिन्थु नैबे जोंनि गगामुग मिमां हालामनि जेसेबांखिनि जायगायाव थानाय आं बेखौ बुंला माने खना खनला जायफ्रा बेरायोबा थाङो बिथांमोना निस्सय नुदोंबो जानांगौ ओंखायनो आं माने खावलायो जोंनि जिथुनाखि माने माखासे पलिटिकेल लिडारानो जा माखासे समाज सिबियारि बिथांमोनानो जा जाहाथे माने मोजाङै नोजोर बोनानै फैबाय थानाय समफ्रावहाय जाहाथे बेबायदि लामा दालां मथथे बेबायदि ससियेल मिडियाफ्राव फैलायनाङि बा नुलायनाङि जानायखौ आंबो लुबैदों आरो आं बेखौनो मोनसे खावलायबाय दायो एसे दंबायो दायो एसे खोन्थाबावनोसै आङो थांफाबाय थाबानो जाबाय हेलौ आरोबाव थांफाबाय थादो फाक्का लामाया नै बै बाइक थांदोंना बे बाइक थांनायानो फाक्का लामा जाहैबाय ओमफ्राय बिनिफ्राय नै बेनिफ्राय आरो बे टार्निंनिफ्रायनो बे फाक्का लामा ओमफ्राय दायो नै ओरैजाय खोन्थानोसै आङो दायो एसे लामाजों थाबायना खोन्थालांसै आंनि मानसिफोरखौहाय मावनायखौहाय बिथांमोना ओरैबायदि खस्थ' खालामदों नुदोंना बोसोरै बोसोरै जुदि बिदि मावनांगौबा माबोरै जागोन हा बोसोराव बिदि मावबाय थाबा मा जागोन बांना बायाखै नोंसोर मावनो खामानि बोसोरै बोसोर बिदि उफाय गैला गथ' गथायनि थाखाय जों मावनांगौ जाहैबाय गथ' गथायनि थाखाय नङा होमबा ना फरायसुलिफोरनि थाखायनो जों खस्थ' खालामगासिनो दं आरो औ जों आरो बिसोरनि फरायनायखौ गेप्स खालामना दोननो हायाना औ बेनि थाखायनो जों ओंखारनानै खस्थ'खौबाबो बानाय मोजोबनायबाबो बिसोरनि थाखायनो मावनांगौ आरो जों बर्थमान होथारबाय नै रायजोआ मावनाया खोन्थाबाय आं नै रायजोफोरनि मावनायखौहाय सिलिमाला थायो दा नैयाव माने बुस्थुखौ मानो होनबा नैबे गलांगोन नालाय आदसा औवाजोंलाय औवानि खामानि नालाय दिरुङाव लाखिजोबनो हानाय नङा औ ओंखायनो जे होथेनांगौ आरो ना आन्दलन बेलथिनि आन्दलन समाव एबसु बेलथिफ्रा जोंनि गामियाव जमा जायोमोन खारन जोंहा पुलिसा हाबनो हाया गथाय माने जोंनावनो थायोमोन आरो बे ओनसोलावनो माने पुलिसफ्रा बेयाव माने बारनो हाया ओरैबो दै गेजेर जोंना दिप नालाय खुनु मोनसे पुलिस आर्मिफ्रा फैयामोन आरो बिसोरो जोंनियाव माने बिराद मोजां रेस्ट लायोमोन आरो बेलथिफ्राबो बहुत थायोमोन एबसु एनडिफ्राबो थाफैबावोमोन माने खारन पुलिस होननाय बुस्थुआनो गैयामोन नालाय ठीक আছে आरो बिराद मोनसे मोजां इम्पर्टेन्ट खोथा बुंबाय एनडिएफबि माने बेलथिफोर होनदों नामा दा बिथांमोनाथ' दा थाङै माने एसे सोरबा लिडारबो जाहैबाय नङा होमबा दा सोरबा पलिटिकेल हिसाबै थांनानै माने सोरबा मोजां मासियावबो जिरायहैबाय दा बिथांमोना मानो नायफैयाखै आसलि नायफैबाबो बेलथिफ्राबोथ' बिदिनो जों बायदिनो बिसोरबो मावनानै जानानै दङ बिसोराव उफाय गैया एमएलए एमपिफोरजों बिसोरबो मोजाङै माने बिदि सोमोन्दो गैया दा जोंबो बिदिनो मोजाङै माने बिसोरजों माने कमिउनिकेसनखौ मोजां लाखिनो हाया हिसाबै माने आरो जोंनि बर' ओनसोलखौथ' बिसोर बबाव नायफिननोखाय गावसोरनि खिन्थु बुंनो थाङोबा गावसोरनि माने जेनेरेल जायगाफ्राव माने हारसा एरियाफ्राव फ्राय माने लामा सामाफ्रा जाजोब्बाय दा जोंना बे नोलोबारि ओनसोलाव मथा मथि एकदम नोलोबारि ओनसोल होनबाबो बे जोंनि बे एरिया माने नारायणपुर एरिया बयनिख्रुइबो माने बेकवार्डसिन होनबाबो जायो आरो जोंथ' दाबो दिबावनो दं एसे खोन्थासै आं मानसिफोरखौ साथा मोजां नांदोंलै नोंखौ
दालां जाथ'खाय ओरैजायसो थांबाय नै मानसिफ्रा दै बारनानै एबार दालां जाबाथाय जों फैथारलासिनो आरो मानसिफ्रा ग्रोम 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 ग्रोमनो सासेनि सान्दुंखौनो हाला जाहैबाय सि जमिनिबो खालामोलै मानसिफ्रा रायजोफ्रा दखान बाजार खालामसै दा बे दालांजों जों थाङाबानो जों बाजार जानो हाया बेफार खालामनो हाया गथ' गथाया कलेजाव थांनाय फरायसालियाव थांनाय हाथाय बाजार जानाय जोंनो दालांखौ नांखाथारगोन मेन बुस्थु डेभेलपमेन्टनि मेन गुबैयानो जायो आयं आयंआ बेयाव रायजो जानाय खै बोसोरसो जाखो बै समाव माबायदिमोन बेफोर जायगाफ्रा दालांफ्रा नोंना दंमोन हाग्रा हुग्रा दंना गैयामोनलै बा आयं हाग्रा हुग्राफोर दंना गैयामोन बै समाव बिदिमोन आरो ना नोंसिना अबावमोन न'आ बिजिनि बेसे सनाव फैनाय बेयाव ओंखायनो बेसेबां सनाव फैनाय सोङाखैना नों गोसोआव गैया नों गोसोआव गैया होमबा आयै हाबाब गोसोआव गैलाया ना माबोरै फैनाय नोंसोर फैनाय समावहाय ओंखायनो माबोरै खारबोनाय डाइरेक्ट खारना फैखादों नामा माजों लायनाय थाबायना फैनाय नामा खारना फैनाय अ गारि आच्छा बिदिनो आरो ना आलाय फैनो खारबोदों होननायखाय डाइरेक्ट खारनासो फैदों नुदोंलै आं आयं होमबा खारना फैयाखै ना ए खारना फैयाखै सासे आयं बोराय नुदों आङो बेहा मा हारसिं नै गासिबो ओरैजाय मावजोब्बाय बे हारसिं मावनायखौ एसे रायलायनो र' आङो आयं माबोरै खबरा मा खालामदों नोङो मानि खामि बेलाय दालांनि मानोथो दालां हेबबाय थानांगौ र' नोंसोरलाय हराखै ए सि ओमफ्राय नोंसोर मा नोंसोरखौ सरकारा अनाखै होनबा खै बोसोरसो जाखो नोंसोर बेयाव रायजो जानाया औ रायजो जानाया खमैबो 6-7-8 बोसोरसो जाबाय 8 बोसोर बेयाव रायजो जानाया 8 बोसोर ओमफ्राय नोंना बैसोआ खै बोसोर जाखो 8 बोसोर जाबाय माने आंनिया बैसोआ माने 85 जाबाय 85 ओमफ्राय नों बेयाव रायजो जानाया 6 बोसोरल' 6 बोसोरल' जादों 6 बोसोर माने बैयाव दंमोन आरो अ बिदि आरो होमबा नोङो जोनोमा नोंना अबावमोन जेनेबा आंनिया बिजिनियाव बेसे सनाव फैनाय बेयाव बेयाव फैनाया बावबाय नामा आंनि आयंआ बावदों गाव फैनायखौ गोसोखांदों नै 90 आसियाव सानलायबायलै आयंआ सानना मोनबाय ना साननानै र' आं बावबाय नामा 40 50 70 बोसोर जाबाय होमबा नों फैजेनबा माबायदि बेफोर जायगाफ्रा माबायदि हाग्रामोन हाग्राफ्रा नोलोबारि नोलो गोजामोन ओमफ्राय बाथा जिगाब एंखोर बिदिमोन आरो ना आच्छा हादान सिफायनाय बेबायदिमोन आरो ना होमबा बै समनिफ्रायनो दाबो बे जायगाया बिदिनोखा बै समनिफ्राय दाबो बिदिनो बे जायगाया दाबो माने बिदि एसे दा माने एसे मुखुल जाबाय आरो ना आच्छा ओमफ्राय गोदोनि जुगा माबायदिमोन दानि जुगा माबायदि दानि जुगा मोजांसिन ना आवगायनिया मोजांसिन आगोलनियाथ' माने बिदिनो आरो माने गोदोनिया माने मोजांसिनमोन दानिया अलसिया थाखाय गोदोना माने मोजांमोन दाना गाज्रि माबामोन सौवोमोन माइ दै सौवोमोन दाना इदि सौला ओंखायनो माने गराय नुबानो सिंबायबाय दा गराय नुबानो सिंबायबाय ओंखायनो माने दाना गाज्रि आरो ना गोजोना सरकारखौ आं बेखौनो खावलायगोन मानो होनब्ला दिनै सरकारा जोंखौ मानो होनब्ला जन आदारखौ बिदिनो आसा होबाय थायो भटनि समाव थगायो सरकारा फैदों थांदों बहुद थांबाय कंग्रेस फैबाय बिजेपि फैबाय दिनैसिम जोंनि बे 2 नं नारायणपुर गामिनि जिथुनाखि नैबे जोंनि थाराजान दैसायाव थानाय नैबे दालांखौ दिनैसिमबो बिथांमोना आखायाव लायाखै बिनि थाखायनो आङो खावलायनो लुगैयो जिथुनाखि दानि गभर्नमेन्ट जितु रुलिं गभर्नमेन्टआव थानाय जिथुनाखि प्रधान बरुवा आरो एमपि आरो एमएलए जोंनिनो रनज पेगु दाङरिया बिथांखौबो आं बुंनो लुगैयो नोंथांमोना भटनि थाखाय
राजनिति खालामबाय थानो नाङा मानो होनबा जनसाधारननि थाखाय जोंहा बुहुत उसुबिदा थांलाय फैलायनि थाखाय गथ'फोरनि थाखाय छात्रफोरनि थाखाय जोंहा माखासे फोरोंगिरिफोरनि थाखाय जोंहा नोलोबारि स्कुलाव थांनाय माखासे फोरोंगिरिफोर दङ आरो नोलोबारिनिफ्राय बरदल'नि कलेज सगनस्रि कलेज थांनाय माखासे गथ'फोर दङ दिनै खोदोमगुरियाव थांनाय स्टुडेन्ट दिनै हाई स्कुलाव थांनाय गथ'फोर दङ बिथांमोननि जोङो जेंनाखौ नुनानै दिनै रायजोआ मोनसे सिद्धान्त लानानै जों बे गामिया 2 नं नारायणपुर गामिया दिनैसिम 6 बोसोर जालांबाय जों बे दालांखौ दिनैसिम औवानि दालाङैनो जोङो बानायनानै जिकुनु जनसाधारन रायजो राजानि थाखाय जोङो सुजुग सुबिदानि थाखाय जों बे दालांखौ बानायनानै होदों बोसोरै नायखमबाबो जोङो निउ बानायनांगौबाथ' मथा-मथि जोङो 1 लाखनि खमाव हाया दा माने हेल' लोगोफोर नै आङो दायो नोंथांमोननो जोंहा 2 नं नारायणपुर गामिनि माखासे रायजोफोरनि खामानि मावनाय आरो बिथांमोननि माखासे सुबिदा आरो माखासे बिसोर गामिनि जाखिनि माने थासारि बिथांमोननि माखासे रायजोनि खामानि मावनाय हाबाफारि बेखौबो एसे खोन्थाबाय दिनैनि भिडिअखौ माने भिडिअ' बानायनायनि जेबो माबा गैयामोन जेनेबा हरखाबै लामायाव नुनाय हिसाबै बेखौनो आं लाखिनानै भिडिअ'खौ बानायबाय बिथांमोना जाबायदि कमेन्ट होबाय जाहाथे जायोबाथ' मोजां बेनिखायनो आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानदिया थौदो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै चलो बिदिबा आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदों आरो साबस्क्राइब खालामाखै आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि फेसबुकखौ बिथांमोना नायदों फल' खालामाखै बिथांमोनखौ आं गुरै खावलायहरबाय जा बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ हाजासे फल' खालाम आरो नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे शेयार आरो फल' खालामदो बेखौनो आं बुंबाय थिग আছে लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियाव दोनथ'बाय